गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझारनि साहा फारसे पुराना गाव पन्चायतनि साखाथियाव सप्ताहित बाजार। चिरां जिल्लानि थुक्राझारजों लोगोसे खाथि खाला ओनसोल आरो बेफार खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेनिदि थुक्राझार गोजौ फरायसालिमानि साहा फारसे एबा पुराना गाव पन्चायतनि मावख'नि साखाथियावनो होबाय सप्ताहित बाजार, जेराव गासिबो मुवा बेसाद बायनो फाननो खाबु मोननो हागोन होनना बाजार कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनो खावलायहरदों आरो बे हाथाइखौबो सिगांनि समाव बेखेवना होदोंमोनब्लाबो माखासे जेंनाफोरनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय बे बाराव साबसिन हामसिन सुबिदा गोनां खालामगोन होनना फोरमायहरबावदों बाजार कमिटिनिफ्राय। आरो गोबां फालांगिरिफोरा जायगानिनो साहा दखान होनो फैनाय सुबुंफोराबो ओनसोलनिनो बेंटल, सान्थिपुर, रुनिखाथा, आवजार आरो गुबुन गुबुन बाजारफोर बायदिनो जोबोद मोजां जादों होनना फोरमायदों। दानिया फै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो जों मिन्थिनानै लानि। दासान्दिलाय जोंनि बे थुक्राझार गाव पन्चायत नावहाय गोदान बाजार खुलिनाया दासान्दि मोजाङै सोलिगासिनो दं। बेफारिफ्राबो गोबाङैनो फैगासिनो दङ आरो खिना बिसाफ्राबो बाजारखौ नायनानै बेबायदिनो सोलिगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा बेबायदिनो बुंदों, खाथियाव बाजार जानो हामबाय, माने गोजानाव थांला, जोंनि गारि खरसा मा खरसा गोबां थाङो, बिनि थाखायनो जों खाथियाव बाजार जानाया जों खाथियावनो जागोन, खरसा खालामनानै लागोन, बिराद मोजां जादों। खिना बिसाफ्राबो गोबाङै नांगासिनो दङ। औ जागोन, गासैबो फाननाय जागोन, फाथो, माइ, बेसर, बोरमा गासैबो, आरो मोसौखौबो उनावहाय खुलिगोन, बेबायदिनो मोनजोबगोन गासैबो। दा एबार जों खनथाम जाबायना? औ एबार जों खनथाम, माने फार्स्टआवहाय जों समबाराव खुलिदों, दाखालि थांनाय समबारावहाय जों बेवहाय ओरैनो बाजार कमिटि बेसेबां दखानदारफोर दं जों बेखौ ओरैनो फ्रियै जाहोहरजोबदों आरो। ओमफ्राय दा बेबायदिनो जोङो सप्तायावहाय दाबायदिनो जों बे सप्तायावहाय खेबनै लादों, खेबसे समबाराव ओमफ्राय बुधलि बाजारा सुक्रबाराव, माने बेवहाय जोङो खाजोनाखौ लानाय जायाखै दासान्दि सुक्रबारनिखौ। ओमफ्राय दाखौ खेबनै आखौलाय जोङो ओरैनो फ्रि हगारबाय बाजाराखौ। बाजार गोदान खुलिनोथ' जोङो नै खुलिजेननायनिफ्राय सप्ता खनथाम जाबाय। बे सप्ता खनथामाबो मोजाङैनो सोलिबोगासिनो दङ। दा बे मोजाङै सोलिबोनायनि थाखायनो आरो बाजारावहाय गोबां बुस्थुफोरखौ जोङो दिहुननो हाबाय आरो बेफारिफोर फैजोब्बाय। ओमफ्राय पाब्लिकफ्राबो गोबां सुबिदा मोनबाय बेयाव बायनो फाननो। ओमफ्राय जोंनि थाखाय गोबां बे लकेल बाजारावहाय माने सप्ताहि बाजार खालामनायावहाय मोजाङानो जाबाय आरो जागासिनो दङ। आरो दा नै दिनैनि माबाहाय खनथामसिन जानायाव बांसिनजों बांसिन मानसिफ्रा फैनानै मुवाफोरखौ माने नांगौखिनि माबाफोरखौ बायना लांनो फैबाय आरो। बिनि थाखाय जोङो दा देरसिन बानायलांनो हासिगोन आरो बे बाजाराव गोबां जोङो माइ, फाथो आरो बेसर गासै बेसादफोरखौ जोङो फानफैनो हानायनि जोंखौ बेबस्था खालामबाय आरो। दा जोङो बेवहाय फाननानै जोङो गोबां मानसिफ्रा सुबिदाखौ मोनबाय। माने गोजानावहाय जों बाजाराव थांनानै लायनांगौब्ला जोंनि फैसाफ्रा गारि भाराफ्राव बांसिन थाङो। नाथाय दिनै जोङो बेयाव बाजार खालामनो हानायनि थाखाय गोबाङैनो जों मानसिफोरनि बे पाब्लिकनि थाखाय सुबिदाया जाफैबाय आरो। दिनैहाय ओरैनो गंबेसेसो बायदि दखान बेयाव होफैनाय जाखो? दिनै जों दहाय फुङाव साननानै मोनबाय, दाथ' बारायबावबाय 95, माने 95टा दखानखौ जोङो साननानै मोनदोंमोन दखाना। ओमफ्राय दा जोङो दहायनो खिन्थाखानानै जों दा बारायनायखौ जों बुंनो हाथ'ला आरो। दा बारायफैबावबाय, माबा माबि फानफैबावबाय। 95टा गासैखौ लानानै साहा दखान, ओरै साख्रि मैगं थाइगं फाननायजों, सि गस्ला बिदिनो बायदि भारा खरा हरै मालनि माबा फाननायजों 95टाखौ मोन्दोंमोन आरो। ओरैनो दा माखासे पाब्लिकफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानो बे बाजारनि सोमोन्दै? दा बे बाजाराथ' जों खुलिबाय, खुलिनायनि गेजेरजों पाब्लिकफ्रा गोबां मानसिफ्रा फैनानै बेवहाय मालफोरखौ बायनानै लांफैजानो लुबैबाय आरो। जों बायनानै लांनानै गाव गावनि थाखाय सुबिदाफोरखौहाय खालामहैसै आरो फानफैनोबो हासिगोन। पाब्लिकफ्रा फैनानै बायफैयाब्ला फानफैयाब्ला जाहाथे जोंनि बाजारा जाहाथे मा जायो डाउन जालांगोन। नाथाय बयबो बायनानै लांफैयोब्ला आरो फानफैयोब्ला जोंनि बाजारा बारायलांगोन जों आसा खालामबाय। बेवहाय जोङो रावजोंबो हिंसा हिंसि गैया आरो बयजोंबो जों गोरोबलायना रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जोङो बे बाजारखौ
এই এরিয়ার মানুহগিলা ভাল, সকলো মানুহ ভাল, ভালদৰে বজাৰ হৈ আছে, কোনো ডিষ্টাৰ্ব নাই। আজি দ্বিতীয় দিন, বজাৰটো ভাল হ'ব। আগত বড়দিন আহি আছে, সকলো মানুহ ওলাই আহিছে আৰু ইয়াত কমিউনিকেশ্যন ভাল, ৰাস্তা ঘাটত কোনো ডিষ্টাৰ্ব নাই। সকলো মানুহগিলা হেল্প কৰি আছে, ল'ৰা ছোৱালী সকলোৱে গোট খাই আহিছে, কোনো ডিষ্টাৰ্ব নাই। আমি আজি দ্বিতীয় দিন সকলোৱে বেচা কিনা কৰি আছে, কম বেছি ঠিক আছে, ভাল লাগি আছে বজাৰ আৰু শান্তি পাইছোঁ। কিছুমান যে পাব্লিকবিলাক যে কাষ্টমাৰবিলাক যে আহিব কাৰণে আপুনি কি আহ্বান জনাব বিচাৰে? আমি সকলোকে আহ্বান জনাইছোঁ যে সকলোৱে দলে দলে নতুন বজাৰ উৎসাহিত কৰিব লাগে, অনুপ্ৰাণিত কৰিব লাগে, বজাৰটো হ'ব লাগে। সেইকাৰণে সকলোকে আমি ৰাস্তা ঘাটে য'তে পাওঁ, শান্তিপুৰ, বেংতল, ৰাণীঘাটে য'তে পাওঁ, সকলোকে এডভাৰটাইজমেণ্ট মই নিজে কৈ আছোঁ, বজাৰটো লগাব লাগে, আপোনালোকে আহক, সকলোকে কৈ আছোঁ মই। বাজাৰত লোকেশ্যনটো আপুনি অলপ ক'ব পাৰিব নেকি? লোকেশ্যনটো ভাল, এইটো টুকুৰাঝাৰৰ পৰা 2 নম্বৰ টুকুৰাঝাৰ বুলি কয় না, টুকুৰাঝাৰৰ 2 নম্বৰ টুকুৰাঝাৰ পঞ্চায়ত গাঁও পঞ্চায়ত অফিচৰ ওচৰতে ভাল আছে। গাঁও পঞ্চায়তৰ ওচৰত লোকেশ্যনটো ভাল, লোকেশ্যন অসুবিধা নাই, কোনো চব পালে ভাল। सोलिनायाथ' बिराद मोजां सोलिदोंमोन। दा माबा माइ हानाय बोथोरखाय एसे खम जादों। ओमफ्राय बे माइ हिरि जोबखांबा एसे बाजारा गिदिर जानो हागौ। माने दिनैनिफ्राय दाख्लै समबार, दिनै समबार सप्तानै जाबाय, ओमफ्राय नै नेक्स्ट शुक्रबाराव खेबसे जाबाय। ओमफ्राय बिदिनो जाबाय थायोबा सोलिलांबाय थानो हागोन आरो। ओमफ्राय जोंबो ओंखायनो बे बाजार गोदानावहाय दखान होनो होननानै ओंखारनाय जाबाय। मा दखान होयो जेनेबा? साहा दखान दिनैजों खेबथाम जाबाय जोङो। ओमफ्राय माबायदिहाय बेसाखिना जादों दिनैहाय? बेसाखिनाया बिदिनो बाजारखौ लानानै जादों, एसे जानाया मोजां जादों। ओरैनो दिनैनि बाजाराव बेसेबां जनसे बायदि मानसिफ्रा बेयाव फैदों? आइडिया आंनाव दा दिनैहाय बाव माने बाजार जाफैनाय माखासे पाब्लिकफ्रा बेसेबां जनसो बायदि फैदों? माने थांदों फैदों 500-600आनो जाबाय, जानाया जाबाय, मोजाङै जाबाय आरो। दा फैदों, सोरबा थांदों, लादों, थांदों, फैदों। बाजाराबो दिनै एसे गिदिरसिन जादों। दाख्लै समबाराव मिथियाखैमोन, दा मिथिसिनबाय आरो। दा मिथिनायजों फैदों, थांदों, 500-600सो जाबाय मानसिया। जोंनि साहा दखानावबो मोजाङै जाबाय। बाजार जाग्रा रायजो राजाफोरखौ बे निउसनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? फैजानो लुगैयो ना? जों बिराद मोजां मोनो, फैजानो लुगैयो। जोंहा मानेखिनि फिसा बुस्थुनि थाखाय जों बेंटल हाथायाव थाङोबा जोङो गैयाबाबो सासे मानसियाव थाङोबा 50-60 थाखा खरस जायो। दा बेखिनिखौनो बेहाय मोनजोबनायखाय रायजो राजा बिराद मोजां मोनदों आरो। माने सोलिबाय थानांगौ होननानै बुंगासिनो दं। माने थाबाय थानांगौ, जेनेबा बर'दिन बाजारा बोनो जानांगौ। बर'दिन बायखांनानैबो नेक्स्ट टाइमावबो आरो बेबायदिनो जाबाय थानांगौ, सोलिबाय थानांगौ होननानै बुंगादों। रायजो राजा बहुद मोजां मोनदों बे बाजारखौहाय, बहुद मोजां मोनदों। जोंनि बर'आबो डेभेलप जानांगौ बिदि होननानैहाय, डेभेलप जानांगौ होनना बुंदों। অলপ মানুহ জানিব আৰু লাহে লাহে আৰু ভাল হ'ব, যেনিবা হৈ আছে আৰু ভাল হ'ব। এতিয়া আহি থকা বাজাৰত যে পাব্লিকবিলাকত আপোনালোকে কি আহ্বান জনাব বিচাৰে? আমি আৰু বেলেগ মানুহ আৰু আহিব লাগে, আৰু দোকানদাৰ আহিব লাগে, আৰু গাঁৱৰ মানুহবিলাক আৰু আহিব লাগে। তেতিয়াহ'লে বাজাৰটো আৰু ডাঙৰ হ'ব, আৰু ডাঙৰ হ'ব লাগে। নতুন বাজাৰ আৰু ডেভেলপ হ'ব লাগে। মানে যেনিবা সব বাজাৰত যেন শান্তিপুৰ, ৰাণীঘাটা যেনিবা হৈ আছে, এনেকৈ হ'ব লাগে আৰু লাহে লাহে। আপোনালোকে কওক, মাজে মাজে ক'ব লাগে, ঠিক আছে, ক'ব লাগে। বাজাৰটো ভালেই আছে আৰু ভাল হ'ব। এনে আপোনালোকে বেলেগ যেনিবা শান্তিপুৰ আৰু দাঁতগাড়ী ক'ৰবাত বাজাৰ আপোনালোকে ঘূৰি থাকে, তেনেকুৱাই চব এই বাজাৰত আহি থাকে নেকি আপোনালোকে? আৰু বেচা কিনাটো